BKWCनि राङारि हेफाजाबजों बड'सा क्लाब काम KK बर' लाइब्रेरि आरो धनस्री बड' वेलफेयार एस'सिएशना जथायैनो उरियाम खाननि रंजाली नगर जयन्ती पुलिस स्टेडियामाव थांनाय 24 जुननिफ्राय फुटबल बादायलायनाय बेहाय गेलेहोदोंमोन आरो बे फुटबल बादायलायनायाव जोंनि गुलाघाट आरो खाथिनि नागा रायजोनि गासै 21 फुटबल हानजाया बेहाय बाहागो लादोंमोन होननानै जों मिथिनो मोन्दों आरो मोनफ्रोमबो फुटबल हानजाया गिबिनिफ्रायनो जोबजासिम मोजां रोखोमै बेहाय फुटबल गेलेदों बेखौ बयबो दिनै बाख्नायदों आरो बे जितु उरियाम खाननि रंजाली नगराव जोंनि सुरबुथार समस्तिनि मानगोनां MLA बिश्वजित फुकन बिथाङा जोंनो समायना मोनसे गेलारि फिल्डआव लुनानै होदों आरो बेहाय जों बे फुटबल गेलेहोनायखौ BKWC फुटबल काप टुर्नामेन्ट होननानै जों मुं होनाय जादोंमोन आरो बेयाव जों बेखौ गेलेहोनो मोननानै बे ओनसोलाव मोजां गेलेनाय दिन्थिनो हानानै जों गावखौनो गोजोननाय मोन्दों आं खोथा होदों जे बड'सा क्लाब काम KK बर' लाइब्रेरिया जाहाथे फैगौ बोसोरनिफ्राय बे राङारि मददजों बोसोरफ्रामबो बिथांमोना जाहाथे फुटबल बाहाय गेलेहोनो हायो बेखौ जों मावनो सिगांदों आरो बेवहाय दिनै जोंनि डिपुटि चिफ रमिय' नार्जारि मानगोनां बिथां आरो सुरबुथार जिल्लानि डिस्ट्रिक्ट कमिशनार बिथां मुस्रिमा मिताली लहकर बिथाङाबो फैदोंमोन आरो जोंनि हारि माहारिनि गासैबो दैदेनगिरि बिथांमोना बेहाय बाहागो लादोंमोन रायजो राजाफ्रा 10,000निबो बारा रायजो राजा बेहाय बाहागो लादोंमोन आं साफ्रोमनोबो बेनो आंनि गोसो गोरबोनि मोजां मोननाय आरो सिबिनायखौ आं बिथांमोननो जासिबाय आरो दिनैनि जोबथा गेलेनायाव लतापुर फुटबल हानजा आरो मिसामारि फुटबल हानजाया गेलेदोंमोन लतापुरनि फुटबल हानजाया जोंनि बर' आरो गुबुन गुबुन प्लेयारफोरा दङमोनब्लाबो जों मख'नो नांगोन जे मिसामारि फुटबल हानजायाव गासैबो डिमापुरनि नागा गेलेगिरि बिथांमोना दङमोन आरो बिथांमोना बिराद मोजां गेलेदों आरो दिनै लतापुर फुटबल हानजाया बिथांमोनखौ 1-0 गलाव माने फेजेननानै गिबि बान्थाखौ मोननो हादों बेनि थाखाय बेखौ आं बिथांमोननो हामलायनाय जासियो आरो फैगौ समफोरावबो बे हानजाफोरा आरो रायजो राजाफ्रा बिदिनो लैहोर लैहोर मदद हेफाजाब बड'सा क्लाबखौ होफैगोन होननानै आं